खुलुमबाय गासैखौबो इडुकेट्स बर'लेण्ड चेनेलाव बरायबाय। दिनै फंबाय बिनानावमोन जों कालारखौ सोलोंगोन। मा कालारा माबायदि जायो। बे जाबाय रेड कालार आरो रेड कालाराव मा दङ नायदो। टमाट बेरि दङ, रज दङ, आपेल दङ, गिफ्ट बक्स दङ, ओमफ्राय केफेरि दङ नायदो। बेनि उनाव जों सोलोंगोन रेडनि उनाव जोङो सोलोंगोन माखौ सोलोंगोन जोङो नायनोसै मा कालार फैयो दै। ब्रो नायनोसै जोङो। बे जाबाय ब्लु कालाराव मा दङ बेलुन, कम्ब, बेग, काप, ड्रेस, फ्लावार, केप। नाथाय जोंनियाव बे ब्लु कालारनि फ्लावारखौ जोबोर खम मोनो नङाना। नायदो बेलुनखौबो आरो ड्रेसफोरखौ नायदो न केपखौ। बेबायदि कालारा जादों ब्लु, बेखौ बुङो इंराजियाव ब्लु। बेनि उनाव नायनोसै जोङो बे जाबाय ग्रिनाव मा दं नायदो। केटारपिलार, ट्री नङा होमबा, लिफ, केप्सिकाम, वाटारमेलन, लेडिस फिंगार बेफोर दङ। नायदो जों माखौ मोनो आरो माबायदि कालार दङ। ग्रिना बेबायदि जायो। बेनि उनाव जोङो नायगोन येल्ल' कालारा बेबायदि। येल्ल' बिबारजों मोनो, येल्ल' फ्लावार, येल्ल'नि बार्ड मोनो, येल्ल' बानाना मोनो जोङो नङा होमबा। येल्ल'आ बेबायदि जायो। जुस जाग दङ, हेड दङ, लेमन दङ। नायदो येल्ल' कालारा बेबायदि जायो। बेनि उनाव जों मा मोनगोन, येल्ल'नि उनाव जों मोनगोन पिंकआ नाय बेसे समायना पिंकआ। पिंकआवबो जोङो आइसक्रिम, स्पुन, बटल, केन्डेल, सेन्डेल्स नायदो न, पिल' आरो टेडि बियार, एप्रनबो मोनबावोसो जोङो। नायदो मोजां कालार। बेनि उनाव जों मोनगोन नेक्स्टआव अरेन्जआव नायदो जोङो। अरेन्जआ बेबायदि थायो। अरेन्जआव जोङो अरेन्जखौ मोनो, जाग्रा अरेन्ज, बेग, बुक, केप्सिकाम, टय, केप नङा होमबा। अरेन्जआ बेबायदि। बेनि उनाव जों मोनगोन नायनि मा बियो ब्लेक कालाराव जोङो मा मोनो, एलिफेन्ट, बौ, ओमफ्राय व्हील, कार, हेड, क्र' आरो वाच। दाउखायाबो गोसोम जायो नङा होमबा। बेबायदिनो ब्लेक कालारा बेबायदि जायो। बेनिफ्राय जोङो नायनि मा कालार मोनबावो। नायनि मा कालार बियो। बे ब्राउनावबो नायदो टेडि बियार, राबिट, लेसि, शु नायदो मा मोनो जोङो। बेनिफ्राय जोङो नायगोन ग्रेआव बेबायदि मोनो। ग्रेआबो मोजांथार ना।